खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गौरिपुराव मोसौ बुथारना बेदर फाननायनि दायाव 7 हमजादों। माइरं, थाव गुबै, सिनि आरो सामब्रामनि बेसेना बारायबाय। जामुगुरि हाटआव आफ्रिकान स्वाइन फ्लु मा 200निबो बांसिन अमाफोर थैबाय। बिहालियाव हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ अरुणाचलनि दुथांफ्रा गुलि गावदों। फिफा वर्ल्ड कापनि फाइनेलाव डिफेन्डिं चेम्पियन आर्जेन्टिना। 35 लाखनि खावनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे 7 सिखाव हमदों पुलिसआ। रङियायाव बिफा आरो फिसाज्लानि सायाव सासे सेंग्राखौ बुथारनायनि अजद। GS र'डनि पुलिस पइन्टआव लामा जाब्रबथाय। मोब्लिब सर्ट नांना 2 गथ'सा जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। धुबरी जिल्लानि गौरिपुर थानानि बेन्दोङाव थानाय सीतालकटी ओनसोलाव मोसौ बुथारनानै बेदर फाननायनि अजदआव 7 सुबुंखौ हमदों। गौरिपुर पुलिसआ हमदों 7 सुबुंखौ। रिपर्ट बायदिब्ला मोनसे स्ट्रेट सुलुंखौ बिथा खालामनानै गौरिपुर पुलिसआ सिग्रोमनायाव 7 सुबुंजों लोगोसे 23.50 केजि सन्देह गोनां होबथाजानाय मोसौ बेदर आरो मोसौ बुथारनायाव बाहायनाय देगारखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि मोसौ बुथारनानै बेदर फाननायनि दायाव हमजानाय 7 सुबुंखौ नबियाल हक, आसिम उद्दिन, चान्दमिया आरो आइजल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसनि गिबि नायबिजिरनाय रिपर्ट बायदिब्ला मोसौखौ बुथारनायनि उनाव बेदर फाननो थियारि खालामनाय समावनो पुलिसनि हानजाया हरखाब सिग्रोमनायाव 7 सुबुंखौ हमनाय जायो। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा दं ना गैया बेखौ नायबिजिरगासिनो दं। लोगोसे जब्द खालामनायाव बेदरनि नमुनाखौ आनजाद खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। आथिखाल बाजारनि थासारियाव सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव गोबां गिखांनाय सोमजिहोदों। बाजाराव गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि बेसेना सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। बेनि गेजेरावनो दिनैनिफ्राय माइरं, थाव गुबै, सिनि आरो सामब्रामनि बेसेना बांदों। सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव बाहायग्रा इसिंनि जोबोर गोनां माइरं, थाव गुबै, सिनि आरो सामब्रामनि बेसेना हरखाब बांनाया निखावरि आरो गाहाय थाखोनि सुबुंफोरजों लोगोसे सरासनस्रा रायजो राजाफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सरासनस्रा बाहायजानाय गुबुन गुबुन रोखोमनि ब्रेन्डनि माइरंनि बेसेना मोनफ्रोमबो बेगआव 150 निफ्राय 300 रांसिम बांदों। सना शक्ति माइरंनि बेसेना 1570 रांनिफ्राय बांनानै 1820 रां जाबाय। आरहाम ब्रेन्डनि माइरंनि बेसेना 1280 रांनिफ्राय 1430 रां जाबाय। लक्सि भग माइरंनि बेसेना 1230 रांनिफ्राय 1380 रां जाबाय। गुबुन फारसे थाव गुबैनि बेसेना ब्रेन्डनि सायाव सोनारनानै लिटारसेयाव 10 निफ्राय 25 रांसिम बांदों। इन्जिन थाव गुबैनि बेसेना 237 रांनिफ्राय बांनानै दा 255 रां जाबाय। धारा थाव गुबैनि बेसेना 195 निफ्राय 220 रांसिम जाबाय। सिनि, सामब्राम बायदि सानफ्रोमबोनि गोनांथि मुवाफोरनि बेसेना सरासनस्रा सुबुंफोरखौ गाज्रि गोहोम खोख्लैदों। सिनिनि बेसेना सेरफायाव 48 रांनिफ्राय बांनानै 52 रां जाबाय। सामब्रामनि बेसेना 2 गुन बांनानै सेरफायाव 50 रां जाबाय। मख'नो गोनांदि बेफोर गोनां मुवाफोरनि बेसेना बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय सोमजिदों। लोगोसे जगायग्रा बिफाना हाथाइ बाजारफोरखौ मानो मोजाङै नोजोर होआखै होननानै सोंथि खालामदों। बबेखानि मुवा बेसादनि बेसेन बांनाया सोलिबाय थायोब्ला फैबाय थानाय सानफोराव सरासनस्रा सुबुंफोरनि थांना थानाया थारैनो गोब्राब जागोन। रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुनि गिख्रंथाव गाग्लोबनाय। बे खेबाव जामुगुरि हाटनि कुसुमटलायाव गिख्रंथाव महर लादों आफ्रिकान स्वाइन फ्लु। बे जाथायाव जामुगुरि हाटनि अमा फिसिग्रा आबादारिफोरखौ गिखांहोदों। रिपर्ट बायदिब्ला कुसुमटलानि बिश्वजित हाजरिका मुंनि सासे अमा फिसिग्रा लाइमोननि अमा फार्माव 200निबो बांसिन अमाफोरा सोमोनांथावै थैदों। बिश्वजित हाजरिकानि अमा फार्माव गोबांथार बिबांनि अमाफोरा थैनायनि उनाव थैनाय अमाफोरनि थैनि सेम्पलफोरखौ बुथुमनाय जादोंमोन आरो आनजाद नायनो थाखाय गुवाहाटी खानापारायाव थानाय स्टेट भेटेनारि लेबरेटरियाव दैथायहरनाय जादोंमोन। जायगानि भेटेनारि फाहामसालिनि डाक्टारा फोरमायनाय बायदिब्ला लेबाव खालामनाय आनजादफोराव बे थैनाय अमाफोराव गिख्रंथाव आफ्रिकान स्वाइन फ्लु भाइरास दं होननानै रोखा जायो। मख'नो गोनांदि भेटेनारि डाक्टार आरो सावस्रि बिफाननि बिबानगिरिफोरनि मोनसे हानजाया बिश्वजित हाजरिकानि अमा फार्माव नुजाथियो। बेराम गोसारनायखौ होबथानो थाखाय सरकारनि नेम खान्थिफोरखौ मानिनानै बिसोर मोब्लिब शक होनानै आद्रा थानाय गासैबो गोथां अमाफोरखौ बुथारनाय जायो। आफ्रिकान स्वाइन फ्लु भाइरासआ जायखिजाया थासारियावनो खाथि खालानि जायगाफोराव जाहाथे गोसारनो हाया बेखौ थि खालामनो थाखाय बिफाना गोख्रों राहा लादों। लोगोसे बै ओनसोलनिफ्राय 10 किल'मिटार जानथायाव अमा फाननाय, लाबोनाय आरो अमानि बेदर फाननायखौ होबथानाय जादों।
आसामनि हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ फिन गुलि गावनाय जाथाय। बिश्वनाथ जिल्लानि बिहालियाव अरुणाचलनि दुथांफोरा फिन गुलि गावदों आसामनि हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला आसाम अरुणाचल सिमायाव थानाय बिश्वनाथ जिल्लानि बिहालि रिजार्भ फरेस्ट ओनसोलनि बरगांआव अरुणाचलनि दुथांफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनानै न' लुफैदोंमोन। नाथाय हाग्रा बिफाननि मावथिफ्रा होबथानो थांनाय समावनो दुथांफोरा गुलि गावो। अरुणाचलनि दुथांफोरा आसामनि हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ थांखिनानै 50 राउन्डसो गुलि गावदों। बेनि उनाव दुथांफोरा बे जायगानिफ्राय खारलाङो। बबेखानि हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाथायसालिनिफ्राय मेगजिन आरो खालि कारतुजफोर बोखांदों होननानैबो सुलुङाव बुंदों। लोगोसे दुथांफोरा आयेन बेरेखायै लुनाय गंथाम न'खौ बिश्वनाथ हाग्रा बिफाननि हानजाया इभिक्सन खालामनानै सिफायो। बे जाथायनि उनाव खौरां लानो थाखाय हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया जाथायथिलियाव थाङो आरो बिफानारि मावख'गिरिफोरजों सावरायो। मख'नो गोनांदि अरुणाचलनि दुथांफोरा हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव गुलि गावनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। डिफेन्डिं चेम्पियन आर्जेन्टिनाया गोख्रों दिन्थिफुंनायनि जोहै आरोबाव खनसे फिफा वर्ल्ड काप 2026 नि फाइनालाव जायगा दखल खालामबाय। आटलान्टा स्टेडियामाव खुंजानाय फिफा बुहुमनां कापनि हाइ भल्टेज सेमि फाइनेल मेचआव आर्जेन्टिनाया इंलेन्डखौ 2-1 गलाव फेजेननानै फाइनेलाव हाबनो हादों। मख'नो गोनांदि सेमि फाइनेल मेचनि गिबि हाफआव मोन्नैबो हानजाया गोख्रों बादायलायनाय दिन्थिदोंमोन आरो मोनसेबो हानजाया गल सोनो हायाखैमोन। नाथाय नैथि हाफनि 55 मिनिटआव एन्टी गर्डनआ इंलेन्डनि जानानै गिबि गल सोनानै हानजाखौ 1-0 आवगायो। उननि 30 मिनिटआव आर्जेन्टिनाया जेबो फिन्नाय होनो हायाखैमोन आरो खेलाया इंलेन्डनि आखायाव थांबायमोन, जायनि जाहोनाव इंलेन्डआ 6 जिथाइनि उनाव गिबि खेबनि थाखाय बुहुमनां कापनि फाइनेलाव जायगा आवग्रिनो हागोनखौ साननानै लाबायमोन। बे समावनो आर्जेन्टिनाया कामबेक खालामो आरो 2-1 गलाव इंलेन्डखौ फेजेनो। मख'नो गोनांदि बे जारिमिनारि देरहानायनि जोहै आर्जेन्टिनाया 7थि खेबनि थाखाय फिफा बुहुमनां कापनि फाइनेलाव हाबनो हायो। कामरुप जिल्लानि पुलिसआ थांनाय माखासे समनिफ्रायनो मावख'गिरिफोरनि जेंना खालामबोगासिनो थानाय मोनसे गिदिर खावनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै खमैबो 35 लाखसो बेसेननि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसेनो लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ खानो हायो। गुदि नायबिजिरनाय बायदिब्ला खावनाय बैफोर बेसादफ्रा गासैबो आजारायाव थानाय गंसे ट्रेन्सपर्ट कम्पानिमोन आरो बेफोर बेसादफोरखौ डिमापुरसिम दैथायहरनांगौमोन। नाथाय ट्राक सालायगिरि आरो हेफाजाबगिरिफ्रा गासै सा 10 निफ्राय 12सो लोगो नांना बेसादफोरखौ थांखिसिम दैथायहरालासे सिखावै कामरुप दरं सिमा साखाथियाव थानाय हालदा गामिनि गंसे दखानावसो दोनखुमादोंमोन। बेराफारसे ट्रेन्सपर्ट कम्पानिनि अजद होनायनि उनाव आजारा पुलिस आरो बायहाटा पुलिसआ जयै अपारेसन खालामना GPS ट्रेकिंनि गेजेरजों दोनखुमानाय थावनिखौ ट्रेस खालामना बोखांनो हायो। अपारेसननि समाव 4 दायनिगिरि फारियै मुन्ना आहमेद, राजिब आली, इफ्तिकार आरो बिकुखौ हमनो हायो। बे बिथांखिनि गुबै दायनिगिरि मइनुल आलीजों लोगोसे थाबावनाय गुबुन सुबुंफोरखौ बिबानगिरिफोरा थाबैनो नागिरना आयेननि राहा लानो नाजागासिनो दं। रङियानि गपालपुर ओनसोलाव बृहस्पतिबारखालि बिफा आरो फिसाज्लाया लोगो नांना बुथारनाय जाथाया जायगानि थागिरिफोरखौ सोमोनांहोदों। जिउ गोमानाय सुबुंखौ बापन कलिता होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बापनआ गिबियाव गावनि बिमाजों नांज्लायना न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव जेबो जाहोन गैयाजासे गामिनिनो सुरेन कलिता मुंनि सासे सुबुंखौ औवानि लावथिजों बुदोंमोन। बेनि जाहोनाव सुरेन आरो बापनजों मोगा-मोगि जानायाव सुरेनआ फिसाज्ला रिंकुखौबो जाथायथिलियाव लिंहरो। रिंकुआ बै जायगायाव सहैनायनि उनाव बिफाजों जयै लोगो नांना बापनखौ गाज्रि साग्लोबना बुथारो। फारसेथिं दायनिगिरि सानैबो पुलिसनिफ्राय बारग'नो थाखाय जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव थांना बापननि सह'खौ बोखांना थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो नायबिजिरो। बे समाव जाथायजों लोब्बा थानाय बिफा आरो फिसाज्ला सानैखौबो संदानना हमनो नाजागासिनो दं। गुवाहाटी नोगोरमायाव GS र'डआव बृहस्पतिबार फुंनि समाव लामा जाब्रबथायनि जाहोनाव मुखुब लामायाव होंगो-दोंगोनि ट्राफिकआ बांदों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस पइन्ट थावनियाव फुंनि 7:30 रिंगासोआव गंसे TS08 SQ0995 गारिया गुबुन गंसे गारिजों मोगा-मोगि सौग्रावदोंमोन। जाब्रबथायनि नंगुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बेनि अनगायैबो बे जाथायनि खौरां मोननाय समसिमाव रावबो सुबुंखौ जोखोम जादोंना जायाखै बेखौबो मिथिनाय जायाखै। बेराफारसे जाथायनि दान्दिसे उनावनो जायगानि सुबुंफ्रा जाथायथिलियाव जमा जानायनि थाखाय ओनसोलाव ट्राफिकआ दसे समहालागै गोहोम गोग्लैदोंमोन। बे समाव पुलिसआ जाथायनि गुबै जाहोनखौ संदानना दिहुननो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। नुमलिगड़नि माधवपुर ओनसोलाव बुधबारखालि कारेन्ट खारनाय मोब्लिब तारखौ शर्ट नांना सानै गथ'साया जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरफोरखौ बेरायफैनायनिफ्राय होबथानो थाखाय आयेन बेरेखायै सोंनानै दोननाय मोब्लिबनि ताराव मिथिस्लाबाजासे दांनायनि जाहोनावनो बे जाथाया जादोंमोन। जिउ खोमानांनाय गथ'साफोरखौ दीपिका अरां आरो हिमांशु खेरिया होननानै सिनायथिदों। हरखाबै बेबायदि जाथायजों सानै लाइमोन सुबुंनि जिउ गोमानायखौ लानानै जायगानि सुबुं समाजाव दुखु साग्लोबफैदों। थागिरिफोरा बेराफारसे आयेन बेरेखा मोब्लिबनि तारफोरखौ थारैनो गिख्रंथावै फसंग्रा दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै खुंथायनि फारसे गोख्रों राहा लानो खावलायदों।
बे समाव बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगोन आरो नांगौ बायदि राहा लागोन होनना खोथा होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।